खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 मे 2025 मायथाइ एबा 31 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना रंजानाय आरो रंजानायजों बुंफबगोन, मानोना नोंथाङा जिउखौ आबुङै थांनानै थागोन। बांद्राय खरसा खालामनाय आरो सोलो गोनां राङारि बिथांखिफोरनिफ्राय गोजानाव था। सासे गोजाननि सोमोन्दोआरिनिफ्राय मोनसे खौरां दि नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो मिजिं थिगासिनो दं, मोजां खौरां लाबोगोन आरो गासै नखरखौ खुसिजों बुंफबहोगोन। रोखा बुजिनायनि गेजेरजोंल' नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनो गोसोआरि हेफाजाब होनो हागोन। बेयो गावखौ फोरमायनो आरो सोरजिलु मावथांखिफोराव खामानि मावनो थाखाय मोनसे मोजां सम। मोनसे सानस्लाबै दावबायनाया गुलाय-गुजाय आरो नारसिनथाय लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोजां रायज्लायनो हागौ आरो नोंथाङा मोनदांगोन दि नोंसोर सानैनि गेजेराव बेसेबां अननाय दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां जागोन। कलेज बादायलायनायाव देरहानायनि रंजानाया नोंथांनि गोसोखौ रंजानायजों बुंफबहोगोन। बे खुसिखौ 2 गुन खालामनो थाखाय नोंथाङा बेखौ नोंथांनि लोगोफोरजों रानलायगोन। नोंथाङा गासै सानखौ लोगोफोरजों बारहोगोन आरो शपिंनि थाखाय मलआव थांनो हागौ। सासे खाथि सोमोन्दोनि सौफैनाया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोमजिहोगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों मोनसे मोजां रेस्टुरेन्टाव मोनानि जानायनि थाखाय थांनो हागौ, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। दिनैनि साना बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा फरायनायाव गोसो होगोन आरो मोनसे गोदान फरायफारियाव मुं थिसननो हागौ। गायत्री मन्त्रखौ फरायनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि फोथाराव थानाय सुबुंफोरजों सोमोन्दो बानायनो नाजानांगौ। दिनै गोदान रादायफोरा इयुनाव मख'जाथाव मुलाम्फा लाबोगोन। नारसिननाया खम जागोन आरो नोंथांनि मोखांआव मिनिनाय थागोन। गुबुन हादोरारि एजेन्सिफोर आरो कम्पानिफोरा नोंथांनि फालांगियारि नेटवर्कजों फोनांजाबगोन। जुदि नोंथाङा दिनै जायखिजाया खामानियाव जेंनाजों मोगा-मोगि जायो, अब्ला रोंग'थि गोनां रोंग'साफोरनिफ्राय बोसोन ला। दिनै लोगोफोरजों रायज्लायनायाव सांग्रां था। सासे लोगोआ नोंथांनि सोदोबफोरखौ गाज्रियैनो लानो हागौ। फरायसाफोरा दिनै मोनसे गोदान जाफुंसारनायनि थाखाय गोसो गुदुं मोनगोन। फरायनायाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोननो थाखाय बे मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। सोरजिलु हाबाया नोंथांनो गोजोन लाबोगोन। गहेनाफोर आरो गोजाम मुवाफोराव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन आरो जौगानाय लाबोगोन। बांद्राय गोसोआरि सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्राय थोजासे जानथाय लाखि। मोजां मोननायनि मोनदांथिया मोनदांथिनि बायजोआव, नाथाय दिनै नोंथाङा मोजां मोनलायनायनि बे निसानि मोनसे नुथाय नुनो मोनगोन। मोनसे थार आरो थोंजोङै आखु लाखि। सुबुंफोरा नोंथांनि थिरांथा आरो गोहोखौ बाख्नायगोन। सानस्लाबै दावबायनायनि जाहोनाव नोंथाङा गुलाय-गुजाय आरो नारसिनथायनि बोलि जानो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सानखौ मोनसे समायना सोमोनांथावजों बानायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै गावखौ बांसिन मिजिं गोनां जानो थुलुंगा हो, मानोना बेयो नोंथांनि फोथायथिखौल' बांहोनाय नङा नाथाय नोंथांनि आखुआव सोलायसोल'बो दाजाबदेरगोन। बेजों लोगोसे नेगेटिभिटिया नोंथांनि सिंनिफ्रायनो गोमोरलांगोन।
बे नेरसोननि फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि इयुननि थाखाय सानथांखि बानायनो हायो आरो नोंथांनि आथिखालनि सानथांखिफोरावबो सोलायनो हायो। बे नेरसोननि गोदानै जुलि जानाय जराया गावसोरनि पार्टनारजों मोनसे गोसोखांथाव मोनाबिलि सम हगारगोन आरो मोनसे आस्थाम अनथोब होनो हागौ। दिनै लोगोफोरजों माखासे गोरोबलायै जानो हागौ आरो बेयो लोगोआरि सोमोन्दो बायनायनि लामायाव लांनो हागौ। थालिर बिफांनि सिगाङाव घिउ लेम्प सावनाया नखरारि जिउखौ साबसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। कन्या राशि। दिनै दावबायनायनि थासारिया गोजोनथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। बिबानफोरनि बजाया नोंथांनि खामानियाव बांनो हागौ। गावनि रागाखौ आबुङै दबथायना दोन। जुदि नोंथाङा नोंथांनि रागाखौ दबथायनो हाया, अब्ला बियो आंगोफोरनि गेजेराव जानथाय लाबोनो हागौ। नांज्लायनाया नोंथांनि जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो नोंथांनि जेंनाखौल' बांहोगोन। जिउ लोगोरिनि मददजों नोंथाङा गोब्राब थासारिफोरनिफ्राय बारग'नो हागोन। नोंथाङा मोनसे गोदान साख्रि एबा मावथांखि मोननो हागौ। नोंथाङा गासै सानाव नखरारि आयदाफोराव मुखुब थागोन। नोंथाङा नखरनि खुसिनि थाखाय गासैबो हाथाव नाजागोन। नोंथाङा सानसे गोसो हमनायखौ लाखिनांगोन। न'आव मोनसे मावख'आव नोंथांनि मावथायखौ सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। तुला राशि। नोंथांनि गावारि जेंनाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे गोसो बोनो हानाय आरो मोजां फराय। दाहार लानो फैग्राफोरखौ नेवसिनाया साबसिन। नोंथांनि खुदिया बायदि दाय गैयै आखुआ नखरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोनांथार बिफाव लागोन। लोगोफोरजों रायज्लायनाय समाव सांग्रां जा, मानोना दिनै लोगोआव गोरोबलायैनि खैफोद दं। सासे बाहागोगिरिजों सोमोन्दो लाखिनाया जोबोद गोब्राब जागोन। दावबायनाया हरखाब मुलाम्फा लाबोनो हायाब्लाबो बिसोरो मोनसे मोजां इयुननि थाखाय बिथा गायसनगोन। नोंथांनि जिउ लोगोरिनि गाज्रि सावस्रिनि थाखाय नोंथांनि खामानिया गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जानाया गोनां। दिनै नोंथाङा नखरनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनायाव बांसिन रां बाहायनो हागौ। इन्जिनियारिंआव खामानि मावनाय बे राशियाव थाग्राफोरा ओरैबायदि जायगायाव जायगा सोलायनो हागौ जाय थांलाय फैलायखौ गोब्राब खालामनो हागौ। जुदि नोंथाङा गोदान हाजों सोमोन्दो गोनां जायखिजाया लेनदेनफोराव नांथाबनो नागिरदोंब्ला सिगाङाव बेखौ मोजाङै नायबिजिर। जुदि नखरनि सोरबा सोद्रोमाया हरखाबै लोमजायोब्ला दिनै नोंथाङा एसे जिंगा सिनो हागौ, जाय आंगोफोरनि मददजों नोंथांनि जिंगाया खम जागोन। सिबिं लादु बानायनाय आरो बेफोरखौ बोहैनाय दैयाव बोहैनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। न'नि आबहावाया रंजाथाव जागोन। खामानियाव गोबाव जानाया मुलाम्फानि बिबांखौ खम खालामगोन। राङारि आयदाफोरखौ गोथौवै सामलाय। नोंथांनि साख्रि आरो फालांगियारि जायगानि आबहावाया मोजां जागोन। दिनैनि साना नोंथांनि मावख' एबा नखरनि सोद्रोमाफोरनि थाखायबो खाफालगोनां जागोन। बे खाबुखौ मुलाम्फा ला आरो गुबुनफोरखौ मदद खालाम। बे मददनि बदलै बिसोरो नोंथांनो गोबां बोर होगोन। मोनफ्रोम आगानाव मोजाङै साननाया गोनांथार। खैफोद गोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा राङारि लेनदेनफोराव दाय होजानायजों मोगा-मोगि जानो हागौ। गावनि सिंनि गोहोखौ दिहुननो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा जेबो जेंना गैयाजासे जिरायनो हागोन। जिरायनो थाखाय गावनि मोदोम रोदाखौ थावजों मालिस खालाम।
राङारि जेंनाफोरनि थाखाय नोंथाङा सोंखारिनाय आरो नांलायनायफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। बेनिखाय जायफोरा नोंथांनिफ्राय बांद्राय मिजिं थिदों बिसोरनो हाया बुंनो साखा-फारा जा। जुदि नोंथाङा समाजारि जथुमफोर एबा हाबाफारिफोराव बाहागो लायो, अब्ला नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि फारिलाइखौ बांहोनो हागोन। गावनि आंगोजों शपिं खालामनो थांनाय समाव बांद्राय गाग्लोबजानो नाजा। नोंथांनि जिउ लोगोरिखौ ओरैबायदि लानो नाङा जेरै नोंथांनाव बिसोरखौ अरायनि थाखाय दं। जुदि नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैयो, अब्ला गोब्राब बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। माब्लाबा सिरि थानाया नोंथांनि सोमोन्दोखौ गाज्रिनिफ्राय रैखा खालामनो साबसिन। दिनै नोंनि सहायनायखौ आनजाद नायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि हाबाफारिफोराव जागोन। नोंथाङा बबेबा धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिनैनि सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। बेजों लोगोसे नोंथाङा सिगांनि बिल आरो दाहारफोरखौ सुख'नो हागोन। आयेन फरायनाय बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि समखौ मोजाङै बाहायनांगौ। दिनै बैसोगोराफोरनि हेफाजाबजों फरायसालिमानिफ्राय मोन्नाय मावथांखिखौ आबुं खालाम, नङाब्ला नोंथाङा फोरोंगिरिफोरनिफ्राय रायजानो हागौ। बिमा-बिफाफोरा दिनै गावसोरनि गथ'फोरनि जानायाव गोसो होनांगोन। बे राशिनि मावफारियाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। मावख'नि खामानियाव जायखिजाया हेंथाफोर दिनै सुस्रांजागोन। हाबा जानाय सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिनो समायखिरा लानो नाङा जायखौ बिसोरो सुफुंनो हाया, मानोना बियो नोंथांनि सोमोन्दोआव बेले-बेजे सोमजिहोनो हागौ। न'आव बिफां-लाइफां गायनाया नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ गोदै खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि खाफाल बांनायनि इसारा होयो। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान नाजानायखौ जागायजेननो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा सानसे गोसोआरि महरै सावस्रि थागोन। बेयो नोंथांनि हाबिलाफोरखौ बुजिनो आरो बेफोरखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि सम। दिनै लोगोफोरजों रायज्लायनायाव सांग्रां था, मानोना नोंथाङा बुंनाय बाथ्राया सासे लोगोनि गोसोखौ दुखु होनो हागौ। दिनै मोनसे गोदान जाफुंसारनायनि थाखाय फरायसाफोरा थुलुंगानायजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो मावनो हागोन। नोंथांनि गोसोआव मोनसे खुसिनि मोन्दांथि थागोन। नोंथाङा फालांगियाव राङारि मुलाम्फा मोननो आसा खालामनो हायो। बाहागोदारिफोराव मुलाम्फा जागोन। नोंथाङा बिथांनि बिदा-फंबायफोरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।